बेथ' सासे गोरों मानसि बिथाङा गाव मा सानदों आंथ' बेखौ बुंनो हाला बिथाङाबो गावनि हयथ' भबिसतखौ साननानै हयथ' माबा मोनसे दोलाव बे हाबनाया हाबखागोन जिथु बिथाङा सासे एकदम बर' जातिनि सासे नेतामोन आन्दलनकारिमोन बिथांनि उन खामानि मावबोनाय सासे आंबो वार्कारमोन बिथांमोना नेतामोन दा हयथ' बिथाङा सानदों खोमा दा जुदि जोंहा बड'लेण्ड बिनाया जुदि दोनथ'बायब्ला अब्ला बेहाबो राजनितिकआव थानानै गावनि खामानिखौ जिहेतु रायजोनि खामानि मावनो गोसो जानाय बेखौ हयथ' मावफुंगोन खोमा ओंखायनो माबा मोनसेयाव हाबगोन बिथाङा ओंखायनो पार्टिखौ सोलायदों जानांगौ आं बिदि सानदों आरोखि जेब्लाना हयथ' बर'आ ज' जानानै जुदि आलादा हादर बियो बे आलादा जिनिस अब्ला बयबो ज' जाफिनगोन बेखौ आंहा आसा दं आरो बेखिनियानो बिथाङा दिनै दोलोआव थाङा बेखौ आं बुंनो हाया मिथिया नाथाय बेखौ आं लिडार हिसाबै मानियो जेरावखि दोलोआव थाङा माथो बिथाङा जाहाथे समाजनि मोजां खामानि मावो बेखौनो आं बिथांखौ आसिरबाद होयो हाग्रामा बुलायनि सायाव मा बुङो नोंथाङा जिहेतु पार्टि नागारनानै गुबुन दोलोआव थांगासिनो दङ सासेनि उनाव सासे हाग्रामा साराबोथ' सासे जोंनिनो गोख्रों दैदेनगिरि बेखौ जोङो बर' जाथिनि जोङो राजा होननानै जों सानो बिथांखौ आं जेब्लायबो आं मान बावो सिबियो बिथांनि एगेन्सै आं खोथा बुंनाय नङा मानो बिथाङा हारिखौ सासे दैदेनबोग्रा नेता खाम्फायानो हक हाग्रामायानो हक बिथाङा मा जाहोननि थाखाय गुबुन नेताफ्रा बारस्लायदों बेखौ आं बुंनो हानाय नङा आङो दिनैसिमबो हाग्रामाखौ सनमान होयो सिबियो बिथाङा मा जाहोनाव थांदों आं बेखौ आं बुंनो हानाय नङा